खुलुमबाय, आं उदांस्रि मोसाहारि बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 30 एप्रिल 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड जाज डे महरै फालिनाय जायो। बे सानखौ बोसोरफ्रोमबो 30 एप्रिलाव जाजनि गुदि आरो बेनि मुलुगनां गोहोमखौ मान होनो थाखाय बुहुमनां जाज सान फालिनाय जायो। जाज, जायखौ आमेरिकानि क्लासिकेल देंखो बुंनाय जायो, मोनसे जौथाइनिबो बांसिन सिगां निउ अरलिन्सआव जोनोम जादोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ हनेस्टि डे, हेल्दी किड्स डे आरो नेशनेल लेडी डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल। रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय लाखि गिफ्ट कुपन एबा खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों। चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव जुबक संघआ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफस्टाइलखौ सोलायहोनो हागौ। लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं टाटा अल्ट्रा बास, महिन्द्र स्कर्पिय', महिन्द्र थार, एक्सेल 6 नेका, बेलेनो, स्विफ्ट डिजायर, टाटा पान्च, वागनार, एल्ट' K10, सेलेरिय', इग्निक, एल्ट' K10, एक्सेलआइ, महिन्द्र ट्रेक्टर। अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो? नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678 954511 6900 79427 9394 649601 8822 322296 7002837 061 नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै कुपनखौ लाहरनो हागोन।